Tini korbuk press club ni joto president ni sini khoboi joto adong na tongo जों साताई क्लायो 1 सेप्टेम्बर नि हरनि सिनि फाइनो जोङो सिनि ताखुगो करा बिरमनि तिरपानि मांगते खुरनानि फाइलायमनि कक खुरताताय हिंके 29 आगस्ट नि सालनि सिमि जों बनो अ कक मामानै जों सिनि ताखुग अकरा बिरमनि तिरपानि बिहिक आदिनि तिरपानो जों चुबा चुरना फाइलायमनि कोरु प्रेस क्लब आ जरावो या सिकंसाफोर नायना मुसुंगुरनै बिहिक आदिनि तिरपरा बसाइनि ककनो रुगै सामाबाय सिनि प्रेसिडेंट अमा हायाप्रि हेमानि यागलो तिनी थिक 22 सेप्टेम्बर नि सालो जों दिनै मांगते खुरिमानखा अमंका सिनि कोरु प्रेस क्लब टिम जतन बासाइ दंगो अमनो रुगै जों पुइलानि सिमि कक राइसै फाइका हनके ताम कक बाय कक सेंनाय जों ब्राम ब्रां प्रेसिडेंट जबा तिरफानि खक्ते खालायानो तिनिनि पाइथाकनि सिनि मुकुमु हनिमानो दिनै जों ताबो बासाइ कक साइ दंगो जों जरानाय सिनि प्रेसिडेंट सारनो बिरमनि तिरफानि मांगते खुरमानि बो जों जाल busuk sai chok muni bising te bini mangkatnya जों खुरका जों बिनि प्रेसिडेंट बरं बरं जबा तिरफानि खुबते जों खालायन हामबाय पहिला सिगांनो हामबाय हासे त्रिपुरा बेबाक लुकुरक सिंनो फानबाय मान्या फानो खुबबाय कमेन्ट नि बिसिं ति फानो जोंनो सुबामानि बागै तै बेलाय खिनो हामबाय मारवो अबो करुप्रेस क्लब नि सक्सेसया अब उ कायरामपारा श्रीकान्तपारा क्वाइफां आमचनि लुकुरंनि थानसा बरक बुसुक जों जेसुक बलं बिसिं कुना तंखानो जों चाइथ खानके जों बेबांनु खालायमानो हनै उ क्वाइफां आमचनि लुकुरक वान सुगमानि बागैसे तिनि जों तिनि उ ताखु बिरमनि त्रिपुरानि मांकथिनो खुरैमानो बेबागै 33 डेज काखा कामी आमचनि लुकुरक अबनति 9 days नाइटुखा जे फाइनाय रक जतनो हाथाय नुखा अंके सरेंडर होई थांगो जों 30 फाइका खनाका फाइका लगे लगेनो फाइका सुबा सुरुतै जोंनो करबुक प्रेस क्लब रनो जोंनो काइसन साव बिहि दुसाइनि बेगरें कंसा नायनांगौ जों सुबा सुरुई थांगा आं करबुक प्रेस क्लब प्रेसिडेंट ग्रुपो आं साखलायखा मिशन इम्पॉसिबल कवर खाय काइसा कक साबानो ताखु बिरमनि त्रिपुरानि मांकति खोलायनायनि दायित्व जों नालायखाखौ बाहायलायनो सिनि करबुक प्रेस क्लबनि सोलायरक आसुक बखा तरलायजाक जतनो मानि बाय जों सालसा केबिंमानि यागोल जों प्रेस रिलीज लायखा 2 तारिखनि सिमिन जों सामु थांनाय होनो जों 1 तारिखनो जों फायखा गलाय जों जलि बिसिंतिनो जों फायखा हनकेनो 1 सेप्टेम्बर जों आरो जों हाबलायखा 2 सेप्टेम्बर नि सिमिन जों ताखु बिरमनि त्रिपुरानि नखलाव जों हाबका आजराव आसुक वातै पान्तै आसुक जरा गोबां सिनि 10 वाइट थाम सालबानि बिसिंगो वाइट थाम सिनि 10 बाय माथांका सिनि इनभार्टर जे पावर नि जे बैकअप दंमानि पावर बैकअप बाय थांका जों कुनो खायना करि पाराकातानि बरक जों अपते हाय जों जानि क खनाखाखै गलायखनो हामजाबुं आं खाकसांमा मायाफोराव कामी आमचनि लुकुरक कामीनि लुकुरक न हरसानि सिनि 10 बायखा हनै खनामानि यागुलो न 20 to 30% जोंनो सुबानानि हनै थांलायखा जागाव न सिनि माने किमानि सुबानानि आबनि बागे आपति हेरो न सरा थांगांके एकदम बखा हिलेगि खायो आसक माया गनां कामी आमचनि लुकुरक न Abrin simin tini 1 September ni simin tini 22 September jora sopai mani gabangma boroni kebama kok khana gaceng kebo bokhari khangkhana boni kutri ko sobi khangkhana bo aro kri khana kebama kok abono karibo ahina sini ko korbu press club ni debak members ko ni bisingo bo ahina जों बिहि बुसाइ रखसे कक फाइसन तुयै खातिलाया जों जरावो ककतरक मासलायो अब तक जों दाल बिदाल गामि आमचनि बरक रक मिलुई करबुक सब डिभिजननि गोबां मा जागानि बरक मिलुई जों करबुक प्रेस क्लब खालायमानि आलायजा जागानि नक बरक बाय जों थानसा तंना कलायखा जोंनि बिसिंबो गोबां कक खरां रत सलायखा कक रका सलायखा काइसन काइसा किसि लायखा हायफोनो आ बिसिं तैखनो जों तिनि बै अरया अरसि नि गोबां मा बरक रक सलायखा हायफोनो जों तिनि Baba Gori ni kok bukisa satai kelai Baba Gori bu saka. Hapono Baba Gori sapano sunto asik
tamani sasinai modern jugni borokba जों सामुनो प्रसेस खालायनो दङ तारमाने पार गामिनि बर'रक न जों थाखा नरक थांनि नायदि नायखा मालिया बबो जानि वान टू मुं दङ हायसे मनते आबनो तुई आनि कुनु कमेन्ट करो पेसला ने पेसनि आनि कुनु कमेन्ट करे बाबा गरि नि कमेन्ट दिबो ओंखे स्पेशली जों आसुक मो सामु थांनाय माने बिसिंतै गोबां मा कनफ्लिक्ट जोंनि मान खामु हायबनो सिनि बेबा करू प्रेस क्लाब नि लुकुराव जों चेष्टा खालायखा पाइथागो सिनि सामु न क्वाइफाल आमसनि लुकुराव जों बेतलाइ सोबा सुका ओंखे आबनो करिबो हायनो हासे त्रिपुरा कप्लुं जों अनलाइन नि बिसिंतै जों रां करिं तंखा माइरं करिं तंखा ओंखेबो जों बिसिंतै बुस्तु बनाय बर गोबां मान दंगो दालायनो पाइफलाया हामबाय आं मायाफोरो जे साइलेन्ट दंगै सुनु सुबनाय रंनो अबतेकले तिनि सकबायखा ओंखे जों कायसाबो मोरोजाबो दंगो एक्चुअली जाखो बिरमनि त्रिपुरानि मांखथै जेकुनु सामताना थांगांखे कायसा मिशननिबो मुरलायो अबके जों मिशन इम्पसिबल जों लायखा गावनि गायसे आबो आसुक जरा इम्पसिबल आहा थाइनो नुखा ओंखे जों जतनो साइमान मिशन इम्पसिबल नो पसिबल खालायजानाय दायित्व जों बेबा करेक्ट क्लाबनि सिनि मेम्बार्स सिनि आदं जतनो अनपसिबल पसिबल खालायनायनि बागै आसु साक्ता लायखा